खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोथारै फिन खेबसेबाव बरायनानै लानाय जाबाय। दा मैदेरा दिनै मोनाव फैदोंमोन लोगोफोर फैदोंमोन। दालाय माबायदि खालामना गालांखो लोगोफोर देखायनो र' नोंसोरनो। मैदेर फैदोंमोन दिनै मोनायाव औवाया खत्तम खालामना गालांजोब्बाय। आइदै औवा मेवाइ गोरलै गोरलै दासो माबानिसो गोरलै गोरलै साफा जालांजोब्बाय। मानसि हास'नाय सेसखानि थांनाय मोनाव हराव मा जालांजोबबाय नै नायनो र' गोबावबो जादों। जाजोबदों गासिबो। बैयाव बांसिन जानाय जादों बैहाय गासिबो गोरलै गोरलै मैगं जा देग्लाय लावनायखौ साफा जानाय जोब्बाय। Thôi nhỉ. जालांजोब्बाय आरोना लामाया जालांखादों। जेबो हाबखादो आलासि फैदोंमोन दा बुस्थुआनो
बेयावबो जादों नै गोरलैया बेयाव बांसिन दं नालाय माने देग्लाय एसे हरसे माबाजोबनायमोन देग्लाय दङ माखासे ओमफ्राय सिम मोननाय गोरलै माखासे दं आरोना लाबावजोब्बाय जालांजोब्बाय औवा माबाखौथ' औवा गोरलैखौनो मानसि हास'नाय हास'नायखासैसो